मेथाइखौ नायफुबाय थाग्रा नायग्रा नोंथांमोन आरो बिसोरनि जासावनो खोनासंथाबबाय थाग्रा खोमा गोनां नोंथांमोन लोगोसे खालि सियार नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो जोबोद हामबाय होनदोङो नैबे समाव आं साननायमोन उदैयाबो एसे गुर गाबबाय थादों बाहेरायाव थांलाय आरो सिगाबहैलाय बाहेरायाव थांलाय आरो सिगाबहैलाय खालायबाय थानांदों आहा एसे गेस जादों आरो उदैया मोसानायाव एसे जोब्बाय दोहैयो गिदिंलाय होना हरलाय जोब्बाय आरो नैबे समावहाय आङो बांद्राय गोबाव लानो इच्ছা खालामाखै आंबो दोंसे मेथाइसो खननो सानबाय आरो नाथाय आंनिया बुंखादों मैया जाजबो गैया माबो गैया दामनाया दामना होबाय थाबानो जाबाय आगोलाव गोदो समाव जोंनि गिर्जायाव मा दंमोन आं बेफोरखौसो लाना खननो इच्ছা खालामदों आगोलनि गेजेराव जोंनि एम्फौआ हाबाबा जोबोद मोजां मोनगोन एम्फौआ मैया हाबनानै होबाय आरो नोंथांमोननि गिर्जाफ्राव गोदो दामनाय देनाय दंना गैयामोन फ्राय आं मैया थांबाय जों लाइलां ना मामोन लालाय बे लालाय गिर्जायाव आं आत्ता बगरबाय थायो माबा नायलांलाय लांलाय बुंलाय बे लालाय गिर्जायाव नायबा 1989 गायसनजादों दा बेखौ नायबाय आरो बहाबा बिथिंसो दां आरो बे आनन्द जेराव हान्थिल' दुखु गैया बे गामियाबो गायसनजाबाय आं सानदों आरो बिथांमोना गायसनजेननायाव दामनाय देनाय गैयामोन बा गामियाव घरि गैयामोन बेखौ लानानै खननो सानबाय आरो आङो गोदोनि गिर्जायाव घरि गैयामोन दोङोमोन ना 1 2 3 कुमाटाव गोदोनि गिर्जायाव घरि गैयामोन गोदोनि गिर्जायाव दामनाय देनाय गैयामोन समबादि फैना आखाइ खबै खबै रोजाबै इसोरखौ बानायोमोन आखाइ खबै खबै रोजाबै इसोरखौ बानायोमोन गोदोनि गिर्जायाव घरि गैयामोन गोदोनि गिर्जायाव दामनाय देनाय गैयामोन समबादि फैना आखाइ खबै खबै रोजाबै इसोरखौ बानायोमोन उन्दैनिफ्राय गेदेरसिम
क्लासावसो हाबमानायसै एम्फौआ धन्यबाद बेसेबां